Lamanya aku dah hubungan dengan staf dengan saya. Ini sendiri orang lekor sebagai boro darai bukan. Lo kau nunda. Oh. Kau ini tuh enggak boleh nak pergi. Ready dah, ready. Ayo kalau ni ready deh. Singchong wai dalam molo nak pergi. Dah saya nak, mau bikin campuran. Wow, what a lovely dance! Mari kita sampai kantang muda deh. Jangan puyai bahaya final nilai sampai Santa Rosa jengmi gejerau supi baik. Kita mulai itu akan kantang mulai dulu. Now, let us all welcome him with a big round of applause. Halo. Bitanga China-निफ्राय जोंनि Christmas celebration खालामनायखौ नायनो फैदों. Hello, nama buндang bitanga. Hai होननानै बुंदों बिथांमोना जेब्ला बिथाङा hello होनगोन नोंथांमोना hi होननानै बुं. Hello. How are you? Okay, thank you. होनना बुंदों बिथाङा सोंदों नोंथांमोना माबोरै दङ? बिथाङा चाइनानिफ्राय साइकेलजों फैदों. साइकेलजों फैनायनि थाखाय गोबाव बोसोर लादों. He took many days to reach Athiabari Jubilee English School. जोंनि Jubilee English School Athiabariयाव Advent Christmasखौ माबोरै फालिदों, बर'फ्रा Christmasखौ माबोरै फालियो बेखौ नायनो लुबैनानै गोजान जायगानिफ्राय फैदों आरो. दा बिथाङा लामानिफ्राय फैबाय थानाय समाव मा जाब्रबथायफोर जाबोखो, बिनिफ्राय लामानिफ्राय फैबाय थानाय समाव मा खस्थ' मोनबोखो, माखौ नुनानै समायनाय मोनखो बेखौ जोंनो खोन्थासिगोन आरो मा. बिथाङा चाइनानिफ्राय फैनाय समाव ओरैबायदि खस्थ' मोनदों जाहैदों. बिथाङा फैबाय थानाय समाव मोजां बेबायदिनो माइ आबादफोर मावनाय नुबोदों जाहैदों. बेबायदिनो फिल्डफोरावहाय गुबाय गोथाव हमनानै जानायबो नुबोदों जाहैदों. जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानायखौ बर'फ्रा माबोरै फालियो बेखौ बिथाङा नायनो लुबैनानै गोजान जायगानिफ्राय हान्थिबोदों. बे मोजां मोनफैदों जाहैदों. बे जायगाया बर'लेण्ड ओनसोला बिराद मोजां. आरोबाव उन्दै गथ'फोरखौ लोगो मोनफैनानै बिथाङा जोबोद खुसि मोनदों. बिथाङा जोबोरैनो खुसि जाहैदों. बेनिखायनो बिथाङा गावजों लोगोसे आखायाव चकलेटबो लाबोफादों. आङो दहाय बुंदोंमोन ना चकलेटबो मोनजानो हागौ होननानै. दा बिथाङा चकलेटखौ माबोरै होयो गाव मिथिसिगौ आरो माइखौ. चकलेट होसिगोन जाहैदों बिथाङा दानिया. सोर मोनगोन? बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिबावगोन. जाय चकलेटखौ मोनबाय नोंथांमोना जानो हासिगोन. आरोबाव चेयाराव जिरायनो थाखाय खावलायबाय. माने बिथांनि आखायाव बारा फैसा गैयामोन जाहैदों. चाइनानिफ्राय फैबाय थादों नालाय, लामायाव जानाय लोंनाय खालामबोनानै आखायाव बारा फैसा गैयैलाय चकलेटखौ बथलसेल' लाबोनो हादों. बेखौनो मोजाङै रानलायनानै जानो थाखाय बिथाङा खावलायदों. बिथाङा जोबोद मोजां मोनबाय आरो गुबुन जायगायाव थांबावनांगौ दङ. बेखायनो नोंथांमोनखौ लोगो मोननानै चकलेट जाहोनो हानानै इनायनो रंजाबाय आरो बिथाङा टाटा बाय बाय होननानै बुंदों. बाय बाय.
Thank you very much.